Hello, good morning everyone guys. Goजोन फुंबिलि दिनै शुक्रबार सान आरोना लोगोफोर. दिनै बटनि बिराद मानसि जागोन आरोना लोगोफोर. दायो थांगासिनोबा जों दिनै बट होनो गाइस. नोंथांमोना कमेन्ट्सआव होहरदो बबेयाव होनांगौ बटखौ. नोंथांमोना खोन्थाहरदो आरोना लोगोफोर. ओमफ्राय हाखु दाखु जादों नै बिरादनो नै गारि गंसे थांबावबाय नै लोगोफोर. ओरैबायदि आरोना लोगोफोर मानसि लायनो थांबावबाय. ज' लोगोफोर मायाव होनांगौ जाबाय आरोना लोगोफोर. ओमफ्राय मा होनो एसे एनैथ' होखानांगोन जोंनो. होआबा खिन्थु जों हले होनायाव गैया दै होनखाबाय. जानाय लोंनायफ्रा होआबाथाय जाला जोंनि थाखाय. जोंहाथ' फुरा न'खराव बिराद बुरजाखा. जायनो होयो बेनाव ज्राव होजोबखागोन सयथिबो. गरसे गरनै मोनजाथारनांगोन आरोना. जाबायलै